लोगोफोर नै दिनै जाबसिनो फैबावलायबाय। जाबगासिनो जाबनोसैलाय आरोना। दा खालि नै थंसे थिखांजेनबाय, नै नायनो हागोन। मालाबाबो रेलिं लाया आरोना जोङो। नै बेसेबांबा गिदिर होबाय गालदांनो। हा बेखौ बुस्रि नांलायालै ने। दे थिखांदो दे। ओरैबायदि सान्दुं गोसाखा। नै थिखांबाय, होगासिनो दं नै। बोलो हो, बोलो हो। नुदों लोगोफोर, ओरैबायदि परिस्रमलै। मा खालायबावनो। नै जावथाबाय नै गोबा गिजियाव। ओरै लाबो, ओरै गुदिया ओरै लाबो, होमब्लासो फैगोन। टाटु दे। आंथ' रोङा भाषाखौ। टाटु होननाय माने सोलाग्रा होननाय जायोनो, ओंख्रि बिदै सोलाग्रा आरोखि। ए माथो जाखो बेलाय? मा जाखो नै? होद फाग्ला फाग्ला गेसावसो माथो नै। दे बोलो हो। साला महराव नायनालाय ओरैबायदि मोजांमोन, नै माला गेसावसो आरोखि ना। नै नै गेसाव एसे अबाव। ओमफ्राय नै बैयाव हागासिनो, नैबेखौ हादों आरोना लोगोफोर। नै बेखौ बे फांथेजोब्बाय। नै गोग्लैथारनोसै लोगोफोर, नै गोग्लैबायबो ना। जाबलांनोसैलाय। सोरबाफोर बेफारिफोरनो नांगौब्ला नै लांफैदोलाय। गारिनिफ्रायनो न'आव गारहैनाय जागोन बेखौ एकदम ओरै खोलाहा साफागुरि मिलाव लाङो। बेखौ साइथिं खालामनोसै आरोना दायो लामा मोजांसिम। ओमफ्राय बेनिफ्राय हामार देनोसै, लांनोसै। न'निसो नालाय नै कालेकसन खालामनांगौ जायो। बैयाव थंसे, बैयाव थंसे। बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअआ।